सोरबा सेंग्राखौ सिख्लाखौ गोसो थोबाबो नोङो जिउआव हाबा जानो मोनखाथारगोन नोङो मोजां फरायबा नोङो मोजां हौवा दिनै नोंथांमोनजों मोनसे सिरियास बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों नेशनेल क्राइम रेकर्ड्स ब्यूरो NCRB गुसुङै बेनि मोनसे डाटानि बायदिब्ला 2021 मायथाइनि डाटा 2022 नि डाटाया ओंखारथ'वाखैनो ओंखारगोन बे साननैसो थानानै स' बे NCRB नि रिपर्ट बायदिब्ला 2021 मायथाइयाव भारतबर्षआव सुइसाइड जानानै थैनायनि सुबुंनि अनजिमाया 1,64,033 जन नोंथाङा सोमोनांगोन खोनानानै बोसोराव भारतबर्षआव 2021 मायथाइयाव 1,64,033 सा मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैयो आरो ओरैनो जेनेरेलि मोनफ्रोम बोसोरावनो भारतबर्षआव 1 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरा सुइसाइड जानानै थैयो एमनखि मार्डार खालामजानाय सुबुंनि अनजिमाया जेसेबां बिनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा सुइसाइड जानानैसो थैयो गुबुनजों जिमान मानसिफ्रा बुथारजायो गावथारजायो बिनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमाया सुइसाइड जानानैसो थैयो सोमोनांथाव बाथ्रा आरो बै NCRB नि रिपर्ट बायदिब्ला भारतबर्षआव सानसेयाव 445 सा मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैयो आसुरित जादों खोमा नंगौ सानसेयाव 445 सा मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैयो गोरोन्थिबो फ्लाङाखै सानसेयाव 445 मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैयो आरो गोबां जाहोनाव मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैयो सोरबा नखरनि जेंना सोरबा मेन्टेल प्रब्लेम आरो सोरबा माबा माबि बिदिनो गोबां थैयो आरो बिनि गेजेराव सेंग्रा सिख्लाफ्रा थैनायनि सुइसाइड जानायनि गुबै जाहोना जाबाय लाभ एफेयार्स मोजां मोनलायनाय किन्तु 15 बोसोरनि सिंनि आरो 30 बोसोरनि सानि बैसोनि मानसिफ्रा थैनायनि जाहोनफ्रा एसे आलदा नाथाय 15 आरो 30 बोसोरनि गेजेरनि सेंग्रा सिख्लाफ्रा थैनायनि गुबै जाहोना जाबाय मोजां मोनलायनाय स' बे मोजां मोनलायनायनि कारनाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा थैयो दानिया एसे इनफरमेसन शेयार खालामबावनि आङो नोंथांमोननो भारतबर्षआव सुइसाइड जानानै थैनाय सुबुंनि अनजिमाया महाराष्ट्रआव बांसिन 2021 रिपर्टनि बायदिब्ला बेयाव 22,000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा 2021 मायथाइयाव सुइसाइड जानानै थैदों आरो सेकेन्डआव तामिलनाडु जेराव 18,000निबो बांसिन मानसिफ्रा सुइसाइड जानानै थैदों थारमाने भारतबर्षनि मोनफ्रोमबो स्टेटआव एराउन्ड हाजार मानसिफ्रा बोसोरावनो सुइसाइड जानानै थैयो मार्डार जानानै थैनायनि सुबुंनि अनजिमानिख्रुइ सुइसाइड जानानै थैनायनि सुबुंनि अनजिमायासो बांसिन दानिया आङो 15 आरो 30 बोसोरनि बैसोनि मानसिफोरनि एबा सेंग्रा सिख्लाफोरनि सुइसाइड जानानै थैनाय जाहोन लाभ एफेयार्सनि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों सुंद' समनि गेजेराव गुबुन जाहोनबो दङ नाथाय बेयो गुबै जाहोन स' बे गुबै जाहोननि सोमोन्दै बुंनो नागिरदों बे बोसोर बैसोनि सेंग्रा सिख्लाफ्रा थैनायनि गुबै जाहोना मोजां मोनलायनाय बे मोजां मोनलायनायनि सायावनो फंनैसो बुंनो नागिरदों बे मोजां मोनलायना सुइसाइड जानानै थैनायनि सायाव एवारनेस लाबोनांगौनि गोनांथि जानानै दङ आरो गोनां जानानै फैबाय आं बुंदों सेंग्रा सिख्लाफोरखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जुदि सिख्लाब्ला बा नोंथाङा जुदि सेंग्राब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थादोंब्ला मोजां खोनासंनानै लाग्रो नोंथाङा हाई स्कुल हायार सेकेन्डारि कलेज एबा इउनिभार्सिटियाव फरायबाय थादोंब्ला बे भिडिअ नोंथांनि थाखाय जोङो सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोनलायो हाई स्कुलनिफ्रायनो मोजां मोनलायो दानिया एमइ फोरनिफ्रायनो बाहाय मोजां मोनलायो दानिया कलेज मोनोब्लाथ' बरिया मोजां मोनलायनायनि टाइम जाद्रायबाय आरो इउनिभार्सिटिज बायदिफ्राव मोजां मोनलायनाया एसे बेलेग जायो किन्तु हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि कलेज लेभेलाव मोजां मोनलायनाया एसे एक्सट्रिम टाइप जायो थ' बेनिखायनो सोरबा सेंग्रा एबा सिख्लाया आंनि भिडिअखौ नायबाय थादों आं बुंखाबाय दिनैनो नोंथाङा जुदि सोरबा सिख्लाखौ मोथो मोजां मोननो लुबैदोंब्ला बा नोंथाङा जुदि सोरबा सेंग्राखौ मोथो मोजां मोननो लुबैदोंबा बिराद समायना नुदोंबा सानफ्रोमबो सिमां नुबाय थादोंब्ला बिजाबफोरावनो बिनि महरा बेरखांफैबाय थादोंब्ला लोंनाय दैयावनो बिनि महरा नुजाफैबाय थादोंब्ला मेगन खेवनाय लोगो सिरि मोनना मुन्द खनानै बिनि महरखौसो नुदोंब्ला नों जुदि बेखौ प्रप'ज खालामनो गोसो जादोंब्ला प्रप'ज खालामबायबोब्ला आरो बिबो एक्सेप्ट खालामबायबोब्ला नोंथांमोननि मोजां मोनलायनाया जागायजेनबायब्ला
मोनसे बाथ्राखौ दिनैनो डिसाइड खालामनानै लाखा नोंनि मोजां मोनलायनाया जोरथाय जायाबो जानो हानाय बा नोङो जायखौ मोजां मोनदों नों बिखौ मोनखायाबो जानो हानाय गोसोआव लाखा नोङो जुदि मोजां मोननो हादोंब्ला सोरखौबा नों बिखौ गारनोबो हानांगोन आरो नों जुदि सोरखौबा मोजां मोननायजों लोगोसे बिखौ नोङो गोनां जायोब्ला गारनोबो हायाब्ला नों रावखौबो मोजांबो मोनखानाङा मानोना नोङो सुइसाइड जानायनि लामायाव थांगोन बिखौ नोङो सहायनो हायाब्ला बेनिखायनो बुंदों आङो नों जुदि सोरबा सेंग्रा एबा सिख्लाखौ मोजां मोनदोंब्ला नोङो दिनैनो मेन्टेलि रेडि जाखा आं बिखौ मोनाबो जानो हानाय बियो आंखौ गारनोबो हानाय सोरबा आंनिख्रुइ मोजांसिन मोनोबा बियो आंखौ गारनोबो हानाय आरो बियो आंखौ गारोबा आं बे गारनायनि उनाव दुखु जानायखौ सहायनो हागोन ना हाया बियो गारोबा बियो आंखौ डन केयार खालामोबा नों थादोलै नोंखौ नांगोलाय आंनो नोंनिख्रुइ आंहा मोजां मोनबाय सोरबा जुदि बेबायदि मन'भाब लानानै नोंखौ गारबायब्ला नोङो बे गारनायखौ सहायनो थाखाय दिनैनो नोङो साहस जगायनानै लाखा आरो नोङो बेखिनि साहसखौ नोङो जगायनानै लानो हायाखैबा नोङो रावखौबो मोजां मोनखानाङा नोङो मानो होनबा नोङो गाबोन समनिया नोङो बिराद गोसो गोरबो होनानै सोरखौबा मोजां मोनगोन बियो नोंखौ गारनोबो हानाय आरो गारना थाङोब्ला नोङो सहायनो हानाय नङा आरो नोङो सुइसाइड जानानै थैगोन आरो सुइसाइड इज अलसो वान काइन्ड अफ सेल्फ मार्डार बियो नोङो गावखौसो सानफ्लाङो नोङो बिराद दुखु जादों आङो हौवाखाया गारबाय ओइ सोमखोरादे आंखौ गारबाय आं मा जागोन दा नों बिराद गाबगोन आं थैनोसै आरो नोंनि जिउआ नोंनि थाखायल' नङा नोंखौ नोंसा आइ आफाया जोनोम होदो नोंखौ नोंनि न'खरा गोनां दोङो नोंहा माबा मोनसे दुखु जादों नोङो थैना थाङोबाथाय नोंहा दुखुआ जोबगोन बिदि नङा नोंनि न'खराबो नोंनि थाखाय थांनानै दङ नोंनि बिमा बिफायाबो नोंनि थाखाय थांनानै दोङो नोङो थैना थांबाय ज्राव नोंनि सेल्फिश जागोन बियो नोंनि बिमा बिफाया बेसेबां दुखु जागोन नोंनि बाय बाहागिया बेसेबां दुखु जागोन नोंहा दब थैना थांबाय नोंहा दुखु जाबाय सहायनो हादिया नोंहा दब थैना थांबाय दुखुखौ सहायनो हादिया नोंनि बिमा बिफाया मारै दुखुखौ सहायनो हानांगो नोङो सासेल' फिसालामोन नोङो सासेल' फिसाजोमोन नोङो दुखु जासोबाय बिराद नोंहा दुखुखौ सहायनो हादिया नोंहा दुब्ला थैलांबाय नोंनि बिमा बिफानि दुखुखौ मारै सहायगोन दा सोर सहायगोन मारै सहायगोन नोंनि बिमा बिफाया नोङो नोंनि थाखायल' सानबा जाया नोंनि थाखाय समाज दङ नोंनि थाखाय बिमा बिफा दङ नोंनि थाखाय गोबां मानसिफ्रा लामा नायनानै दङ सो नोङो नोंनि दुखुनि थाखाय थैनानै थाङोबा गुबुनाबो नोंनि थाखाय दुखु जाखादेर गुबुनाबो नोंनि थाखाय दुखु जाफादेरगोन नोङो नोंनि दुखुखौल' साननाङा नोंनि बिमा बिफा जोनोमगिरिनि दुखुखौबो सान नोङो नोंनि बाय बाहागिनि दुखुखौबो सान नोङो नोंहा बिराद दुखु जादों थैना थाङोबा दुखुआ जोबगोन बिदि नङा दुखुआ नोङो नों सासेनि थाखायनो नोंनि न'खर नोंनि बाय बाहागि नोंनि गामि ओनसोला दुखु जागोन बेखौ साननानै था बेखौ साननानै ला बेखौ गोसोआव लाखि बेनिखायनो दिनैनो रेडि जाखा नोङो नोंखौ सोरबा बिराद मोजां खानाय गोलाव सेंग्रा माने पुरा खानाय गेंग्रा गेंग्रि सोरबा बिराद बरिया सिख्ला एकदम मेगन बेस्रांस्रां खानाय गोलाव बा सोरबा बब काट माबा माबि बिराद माने बिउटिफुल बिराद हेन्डसाम सेंग्रा बिराद मोजां मोनो नोङो बेजों गारोबा गारजायोबा नोङो सहायनो जुदि हाया बायदि मोनदोंब्ला नों बेजों मोजां मोनलायखानाङा दिननिफ्राय बेबायदि मेन्टेलि रेडि जाखानो हायाबा रावखौबो गोसोबो थोखानाङा मोजांबो मोनखानाङा बेजों नालेव गोलेवबो खालामखानाङा गोसो गोरबोखौबो बावसोमखानाङा मानो होनबा नोङो गोसो गोरबोखौ बावसोमनायनि उनाव आं बेखौ बोखांना लाफिननो हागोन ना हाया बेखौ नोङो सानखानानै लानो हानांगोन अब्लासो नों सोरखौबा मोजां मोनो नङाबा रावखौबो मोजां मोननाङा हाबा जानाया नों सोरखौबा मोजां मोनबाबो हाबा जानो मोनगोन मोजां मोनाबाबो हाबा जानो मोनगोन नोङो बेनिखायनो नोङो बिराद आं हाबा जाखागोन होननानै रावदोबो मोजां गोसो गोरबो जिउ मोदोम होथाबनानै नों मोजां मोननाङा रावखौबो मानो होनबा नोङो मोजां मोनबाबो मोनाबाबो सोरबा सेंग्राखौ सिख्लाखौ गोसो थोबाबो नोङो जिबनाव हाबा जानो मोनखाथारगोन नोङो मोजां फरायबा नोङो मोजां हौवाखौनो मोनगोन नोङो मोजां सिख्लाखौनो सेंग्राखौनो मोनगोन नोङो खुनु टेनसन गैया इयाव बेनिखायनो सोरखौबा मोजां मोननानै गारजायोबा मुलि जानानै थाम्फै मुलि एम्फौ मुलि बा रसा बायना लानानै नोङो थैनांगौनि खुनु प्रयजन गैया खासेल' सेंग्रा गैया इयाव बहुत मोजां मोजां सेंग्रा दङ